UPPनि दैदेनगिरि अशोक गयारी नोंथांमोना मिन्थिगौना अशोक गयारीआ सोर? जायफोर बिथांमोना अशोक गयारीनि सोमोन्दै मिन्थिया नोंथांमोननो अशोक गयारीनि सोमोन्दै जोंनि बड'सानि गेजेरजों मिन्थिहोनो लादों। अशोक गयारी जाय सुबुङा बिबान आरो गोहोखौ देरसिन सानालासे मेंनाय बानाय गैयाजासे हानजा आरो ओनसोल जौगाथायनि थाखाय गावखौ बावसोमनानै हाबा मावग्रा UPPL दोलोनि सासे दैदेनगिरि। मोनसे समनि PCDRनि गोख्रों मददगिरि UPPL दाजेननाय समनिफ्राय बिबान लानानै हाबा मावबोनाय मोनसे समनि बालाजान तिनिआलि प्राइमारि कमिटि UPPLनि जेनेरेल सेक्रेटारि मोनसे समनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउथ विंस UPPLनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि मोनसे समनि 10 नं देबरगाव बियाबनि इनचार्ज मोनसे समनि देबरगाव ब्लक कमिटि UPPLनि जेनेरेल सेक्रेटारि बावैसो समनि सिगां देबरगाव ब्लक कमिटि UPPLनि भाइस प्रेसिडेन्ट आथिखालाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटि UPPLनि मिडिया सेलनि कनभेनर बिथाङानो जाबाय अशोक गयारी। बेल' नङा राजखान्थिनि अनगायै गेलेमु आरो समाज सिबिनाय बिथिङावबो अशोक गयारीनि गेदेर बिहोमा दं। आथिखालनि अल आसाम सकबल एसोसिएशननि जेनेरेल सेक्रेटारि आथिखालाव अल इन्डिया सकबल फेडारेशननि केसियार आरो आथिखालाव BTCनि PNRD बिफाननि क'अर्डिनेटर महरै हाबा मावबाय थानाय आरो हाबा मावबोनाय बिथाङानो अशोक गयारी। लोगोसे आयेन बेरेखा हाबा मावग्रा मावख'गिरि आरो मावसुमाफोरखौ थोर थोर गिहोनो हानाय हानजानि थाखाय गोख्रोङै हाबा मावनानै 2020 मायथाइनि BTC बिसायख'थिनि समाव न'आव गाग्लोबजानाय थांनाय 2024 मायथाइनि MP इलेक्शनाव बेरेखा हानजाजों गोख्रों हाबा मावनायनि थाखाय फान्दायनानै पुलिस केस होजानाय जायनि थाखाय गोरबोआव गथ' गोनां गावनि आंगो अनसुलि बिसिखौ जोथोन लानांगौमोनबाबो लानो हायै आरो आनज्रायनानै थाथ'नांनाय राव धोरोम हारि बासियालासे गासैबो रायजो राजा सुबुंनि जेंनाखौ बोस्रांनो नाजाग्रा आरो गोथार गोसोजों जाय खामानि आरो बिबानखौ होयो बेखौ रुजुननानै मावफुंग्रा सुबुङानो जादों अशोक गयारी। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों खाथि सोमोन्दोआव थानानै बिथांनि सुबुं अनसायनाय बिथांनि हानजायाव होनाय बिहोमा आरो जौगाथायनि हाबा मावनायफोरखौ बुंनानै फोजोबनो हाया। थारैनो UPPL दोलोआव बिथांबादि बिबानगिरि थानाया हानजानि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो 10 नं देबरगाव बियाबनि थाखाय खाफाल गोनां होननानै सानजायो। समाज सिबियारि महरै UPPLनि दैदेनगिरि अशोक गयारीआ देबरगाव बियाबनि सिङाव थानाय दाब दाब जायगाफोराव गोरिब दुखुथिया सुबुंफोरखौ हेफाजाब होनायावबो गुबुननि उन जानानै थायाखै। नांगौ समाव गोरिब दुखुथियाफोरनो गोनां मुवा बेसाद जगायनाय देहा फाहामथाय लानो थाखाय गोरिब नखरनि बेरामिफोरनो रांखान्थि अनसुंथाइ होनाय फरायसाफोरखौ थुलुंगा होनो आरो गोजौ सोलोंथाइ लानायाव हेफाजाब मोननाय बायदि गोरिब नखरफोरनिफ्राय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि जोबथा आनजादाव उथ्रिनाय फरायसाफोरनो रांखान्थि अनसुंथाइ होबोदों अशोक गयारीआ। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय UPPL दोलोनि सान्थौ आरो सानस्रिखौ सिगाङाव दोननानै ओनसोलनि जौगानाय रायजो राजाफोरखौ सिबिनायाव गावखौ बावसोमनानै खामानि मावग्रा अशोक गयारीआ आथिखालाव गावखौ UPPL दोलोनि सासे थार गोसोनि राजखान्थि दैदेनगिरि महरै सिनायथि होनो हादों
आरो रायजो राजाफोरजों अनसायजानाय सासे समाज सिबियारि आरो दैदेनगिरि महरै गायसननो हादों। बिथांनि बेबायदि बानाय मेंनाय गैयै इउपिपिएल दोलो आरो रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनायानो बिथांनि इयुन थांखियाव जाफुंसार जाहैनो हागोनखौ मोन्दांथि लानो हायो।